लोगोफोर मागो दमासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। ओमफ्राय गोदान मुभि फैगासिनो दाखा जोमै 2 नैथि खोन्दो बेनि अडिशनबो जागासिनो फेसबुकफ्राव मोनबाय दं। ओमफ्राय बेनि बागै मोजां मोनदों जे बेनि नैथि खोन्दो एबा पार्ट 2 फैगासिनो। मानो होनोबा पार्ट 1आ जोबोर मोजां जादोंमोन आरो माने आं बिदि मिउजिकेल सिनेमा माने नुफेराखैमोन आरो जोबोर मोजां मिउजिकेल सिनेमामोन बियो। ओमफ्राय बेनिनो पार्ट 2 निउसखौ खोनानानै जोबोर मोजां मोनदों। ओमफ्राय बेखौ लिरदों डिरेक्सन होगोन जोंनि पंकज लाहारी सार। बिथांनि सायाव खुनु डाउट गैया। बिथांनि जेरैबायदि माने जोंनि फिल्म मेकार बड' फिल्म इन्डास्ट्रियाव बिनिख्रुइ माने सायाव सोरबा दङ होनना दासिम आरो दा दङ होननानै आं मोनथिया एबा दङ होननानै साना आरो दासिम। ओमफ्राय बिथांनि जितु फिल्म मेकिं स्टाइल डाउट गैया, जेबो डाउट गैया। जोबोर मोजां बानायो बिथाङा। दाहालखौ ओरैबायदि मोजां बानायदों माने आं साउथनि बायदि मोनदों आरो दाहालखौ एबा जांख्रिथायनि थैसाम 1। ओमफ्राय जियानो जा बिर गान्जा फाग्ला फिसा फिसा स्ट'रिखौ लानानै ओरैबायदि माने स्टाइलाव बानायो एकदम बाख्नायथाव आरो। ओमफ्राय दा कास्टनि सायाव आदा लिंसार दङ। बिथांनि सायावबो खुनु डाउट गैया। जोबोर मोजां एक्टिं खालामो बिथाङा। गासैयाबो मोजां एक्टिं खालामो। ओमफ्राय मनालिसा हाज'वारी एक्ट्रेसआव फिमेल एक्टर, बिथांनि सायावबो जेबो डाउट गैया। ओमफ्राय खालि जुदि सिनेमाट'ग्राफिया सोरां बसुमतारी जायोबा एसे आं बिथांनि सिनेमाट'ग्राफिखौ मोजां मोना आरो माने मोजां जाया आरो आंनि नोजोराव। बिथांनि सायाव एसे डाउट दङ आरो बिथांनि सायाव खुनु कमप्लेन गैया आंहा। खालि बिथाङा मोजां बानायबा मोजां नांगोन आरो। जेरै जांख्रिथायनि थैसाम 2आव ओरैबायदि घाटिया बानायदों माने सिनेमाट'ग्राफिनि थाखाय माने बे सिनेमाखौ आं आरो बिथांनिनो एडिटिं, बिथांनिनो कालार ग्रेडिं माने बेफोरखौ मोजां साबनाय मोनासै आरो। जियानो जादोला बे बाराव बेखौ मोजां बानायबा मोजां मोनगोन। जाहाथे गासै पार्टखौबो गुबुन गुबुननो रानना होयो। जेरै बे सिनेमाट'ग्राफि खालामथोन, एडिटिंखौ गुबुननो हो, कालार ग्रेडिंखौ गुबुननो हो, BGM बेकग्राउन्ड मिउजिकखौ गुबुननो हो। बिदि खालामबा मोजां नांगोन आरो। जियानो जादोला मोजां बानाय, बेस्ट उइसेस थाबाय। ओमफ्राय मागो दमासिनि आरो खेबसेबाव गोजोन हामलायनाय जासिहरबाय। ओरैनो बेखौनो गोदान सिनेमा दाखा जोमै 2 फैगासिनो बेनिनो आपडेट होनो थाखाय एबा आं मोनगासिनो बिनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आरो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बिदिनो लाबोबाय थागोन आरो सिनेमा नायनानै रिभिउबो होबाय थागोन आं जेसेबां हायो। ओमफ्राय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बाय बाय।